Boros थांनायग्रि जोंहा थांगासिनो दङ जोंहा दा न'निफ्राय ओंखारबाय सिस्टारजों आंजों गरायसराव थांनो नागिरदों दा जोङो मालाया फुजानि ड्रेस लायोबा जोंहा ओरैनो टाइम पास बेरायग्राखैनो आरो हाय लोगोफोर दिनै आङो नैया जोंनि बुधबार बाजार सकआव बायदिसिना ड्रेस नायबाय दा आङो ब्लाउस लानोसै बेहाय मेगन मुसगुरबो फुयो खानायबो सिनो पार्लारनि दख'ना आरिबो फानो नैया नोंथांमोना बायनो लुगैबा जोंनि सकआव फैनांगोन बिबाइ.my शप नैया गोसोम गांसे लाबाय आङो बारा दाम नङा लोगोफोर दखानिया गस्ला सुग्रायाबो सुनायाव बिजिथार नै रायलायनो सम मोनबाय लाखिबाय लाबाय गस्ला नायगासिनो आङो दा नै दा हाथायाव गिदिंहैबाय आङो बाजाराव जोंनि बुधबार बाजार बिबाइ.my शपआव बाहाय बाजार जायो बुधबारबाथाय बे गोजौनि खनानिया 1500 1000 1200 2000 दख'नाया आरो नैया माथानि नांगौबा माथानिबो मोनगोन नोंसोरो बै गोजौनिया 1200 आरो गाहायनिया 1000 नै खनानिया 1500 आरो बायदिसिना आरो माथानिबो नै नोंथांमोना लानो गोसो दङबा जोंनि बुधबार बाजार आरो बिथांमोना कटायाव सकआवबो जिरायो नैया आनैमोनहाबो फानगासिनो बिसनाबो बेबायदिनो एखे दाम गोजा दख'नाफोरा नोंथांमोना सोर सासेनि दख'नानि कालारखौ मोजां नुयो फसन जानानै लांबानो जाबाय नैया जि समायना समायना ब्लाउस जोमग्रा जि दख'ना दङ समायना समायना मेगन खेबजोबथारबाय आं बायदिसिना गस्ला गथ'फोरनि जोमग्रा बायदिसिना नांगौबा मोनगोन आरो मैगं थाइगंनि मोजां गोथां गोथांनि